दे गाखोदो मा होनोब्रा बर'आव बेखौलाय नाव ना हेलो एवरीवन गुड मर्निं गिबियावनो आंनि कमेडियन भिडिअ चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आरो लोगोसे आं दा दंफैयो बगामाति पिकनिक स्पट्सआव दा जोङो मेन गेट मोनबाय मेन गेटआव दसे एन्ट्रि लाबाय माबा बाइकआव नालाय 50 चार्ज लाबाय एन्ट्रि फिस दा दसे बेरायनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे बगामातिखौ एसे नायफादो आरो माबायदि मोनदों जायगाखौ कमेन्टआव खोन्थाहरदो स' बिदिब्ला बगामातिनि मेन गेट एन्ट्रि बेनो जाहैबाय रेस्टुरेन्ट बा लोंग्रा जाग्राफोर ओइ खोनासै दोनजायोथ' बगामातिनि नुथाय जायगाया मोजां ब्लां ब्लांनो ओजोंहाय आरो नाव दङ नाव गाखोनो हायो ओइथिं थांनो थाखाय बैयाव थांनो थाखाय दा नैबे नाव गाखोनांसिगोन आरो फै मानसिफोर गाखोदों गाखोनायनि अ जोंखौ गालांबाय नाव बारलांबाय फैबायलै गाखोनोसै दे गाखोदो मा होनोब्रा बर'आव बेखौलाय नाव ना गाखोनो लुबैनाय नङा गाखोनो लुबैनांगौ दे जेबो नङा दे अबाव नांबाय दै बारोबालाय एसे एनै सिखायो गाखोबायलै नावआव नोंलाय बेयावनो जिरायनोसै ओमफ्राय नाव गाखोनानै माबायदि मोनखो आं फार्स्ट टाइम गाखोबाय हले आंबो आवगाय गाखोयाखैमोन आरो थिगानो दं ने गोजोबाय नामा एसे आख्रा खुलिजेनदो नै जोंना सालायबायलै नावा बैथागिरिफ्रा बिसोरसो बैथागिरिफ्रा दिङारिफोर बर' दिङासो होनोमोनथ' आरो बावलायनानै दासो ओंखारलायबाय आं लंपेन्ट सिबाव नै दे ओंखारलायदो होनलाय ओंखारबायलै सानसे गाखोबा बेसे लागोन ब्रा आलाय फैसाबो लालाय मन्दिर दं ना मा होनदों मिथिंजाय मा मन्दिर बोराइ बाथौआ बबेथिं थिंनो बोराइ बाथौ बै गोथौनिफ्राय गाखोबोबाय बिखाया गुरलुब मावलायबाय आरो दंबावो थोद जारला जागोनलै
गैथ'ला मालाबासो मोनलायबाय जों खारसिगोन बियो नैबे बिथाङा दिरुंजों खारसिगोन मोनहैसिगोन आरो थांबाय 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 फैफिनबाय थांनायनिफ्राय माथो नांथाहैबायसो बेयाव नांथाफैयो बोनांगौसो जायो आरोना स' बिदिब्ला बेरायखांबाय जोङो थांनोसै आरो थांनायनि सिगां माबाफोर बुंनो सानो नामा आदाया थांनायनि सिगांथ' मा बुंबावनो जायगाया मोजाङानो जायगा मोजां ना आदसा इन्ट्रेस्ट जाबाय बेरायबाय आंबो फार्स्ट टाइम फैनायसै ना दे होनबा